मा होनो बेयावनो हासुयोमोन आरो बे जायगायावनो। Hi, hello, welcome back to my YouTube channel. Sunu mono gulo pulo sopo sopo to ntham kedin ni kedan bisa video ko ramawar tapada ntham muna jadi video ko naik interested pla tuh celo naik nang tadi dini ang moनसे जायगायाव फैदों आरो बहाय माने दिनै सिदोन अपेनपर नालाय ओंखायनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोननिसिम बर' थुनलाइ साननि जोबोर जोबोर गाहाम हामलायनाय जासिहरनाय थाबाय सिदोन अपेनपरनि तो जोंनि मा होनो सनालि बाथार जोंनि बे एमइ स्कुल आरो उन्दै समनि बे जायगायाव आं दिनै फैदों आरो नायनो फैदों आरो बेयावनो सिदोन अपेनपरखौ फालिदों नालाय बेहायनो फैदों तो बेनिनो आं माखासे जि हायो हाबाफारि जा हाबाफारि लादों बेखौनो आं नोंथांमोननो सेराव दिन्थिलांनो नाजादों आरो तो चलो नायलांबाय थादो ना मा बुङो। जोहोलावनि सोरबां सुबुं मुंख्लं बिहुरांनि फालिबाय थुनलाइ आफादा मिरु नाङै जथुमबाय हारि गेदेमा हादोर नाङै सनानि हांखोजों मुंखौ बिनि थुनलाइ मुलुगाव गोथाङै दोननो सनानि हांखोजों मुंखौ बिनि थुनलाइ मुलुगाव गोथाङै दोननो अलंबार जानानै जोंबाय थाथों बिनि मुङा अमरै थाथों अलंबार जानानै जोंबाय थाथों बिनि मुङा अमरै थाथों। हाया बिनि हारि सिबिनाय थुनलाइ जौगाहोनायखौ नागार हाया बर' हारि। जायगायावनो जों उन्दैयाव बेयाव एमइ स्कुलाव फरायबाय थानाय जायगायाव बे मा होनो बेयावनो हासुयोमोन आरो बे जायगायावनो पुरा गोसोखांबाय लांफैनानै बेयावनो खुब इन्जय खालामदोंमोन आरो जों पुरा इन्जय खालामदोंमोन जों उन्दैयाव बेहायनो बिदिनो फैनानै गावनि मा होनो उन्दै समनि माबाखौ जाथायखौ गोसोखांदों आरो बे एमइ स्कुलाव फरायबाय थानाय समखौ पुरा बेहायनो हासुनो फैबाय ओंखायनो जायगाफोराबो पुरा गोबाव जाथारदोंमोन फैया नालाय पुरा दिनै मोजां नांबाय आरो फैनानै थ' नायलांबाय था। दैमा गाथोन समायना जोंनि गामिनि
बेथिंनोमोन जों फरायबाय थानायाव बेथिंनो हासुग्रायामोन आरो ओमफ्राय बे रुमाव जों फार्स्टआव फैब्ला आरो क्लास 5आवमोन बे रुमा दा क्लास 7आवसो जाबाय बे जों पुरा क्लास 5आव फरायनो मोन्दोंमोन आरो बेयाव क्लास 5आवनो फैयोमोन नालाय एम इ स्कुलाव ओंखायनो जों बेयाव क्लास 5आवनो फैदोंमोन आरो थ' दिन्थिलांबाय थानोसै बेयाव जों फरायबाय थानाय टाइमाव क्लास 6मोन बेयाव दा बेबायदि लिरनाय गैयामोन बेयाव नाम लिरनानै होदों आरो दा बड' मिडियाम बे रुमामोन आरो ओमफ्राय बे रुमामोन जोंनि क्लास 7 रुममोन बे जों थानाय टाइमाव क्लास 7मोन बे टाइमाव बेबायदि पेइन्टिं खालामनाय गैयामोन आरो मोजां मोजाङानो पेइन्टिं खालामना दोन्दों बेयाव जों फरायबाय थानायाव बेबायदि गैयामोन मा जों थानाय टाइमाव मामोन आरो बेयाव मा होनो माबामोन जों फरायबाय थानाय टाइमाव जोंनि उजिनाय हाबिमा जों फरायबाय थानाय टाइमाव बेयाव मा होनो अफिस रुममोन आरो बेवहाय जों फरायबाय थानाय टाइमाव अफिस रुममोन Kamar sungguh, lihat kena kamar sungguh. Bernampol ini, nampol itu ada. Sung, naya ini yang mari di sung itu. Sudah baik nih. Ma? Tidungnya beda noi buku nanggur Sudah lebih, kakak lihat jenis sebalik tu.
जय बर' हारिनि जय बर' थुनलाइ साननि जय बर' थुनलाइ साननि जय बर' थुनलाइ साननि जय आलासि गाहायनि जय आलासि गाहायनि बर' राव जय बर' हारिनि जय बर' हारिनि जय बर' थुनलाइ साननि बर' राव जय बर' हारिनि जय बर' हारिनि जय बर' थुनलाइ साननि जय बर' थुनलाइ साननि जय आलासि गाहायनि जय आलासि गाहायनि बर' राव बर' राव बर' राव ইয়াৰ পিছত